फिन फेसबुकआव पाकिस्तानखौ हेफाजाब होनाय पस्ट होना बिजनियाव सासे सुबुङा पुलिसनि आखायाव। गले गले हादरनि बेरेखा आरो पाकिस्तानखौ थुलुंगा होनाय माखासे पस्ट होग्राफोरा गोजानावनि आलासि जाबाय थासेयावबो बे बेलायाव गिनो आरो लाजिनो रोङैया थारैनो साननो गोनां जानानै फैदों। बेबादिनो बिजनियाव फिन पाकिस्तानखौ थुलुंगा होग्रा सुबुङा पुलिसजों हमजायो। हमजानाय सुबुङा बिजनि 1 नं माज्राबारिनि फरिदुल इस्लाम। मख'नांगोन दि हमजानाय फरिदुल इस्लामा शाहिन सम्राट मुंनि नंखाय फेसबुक एकाउन्ट खुलिनानै पाकिस्तानखौ हेफाजाब होनाय मोनसे पस्ट शेयार खालामदोंमोन, जायनि जाहोनाव बिजनि पुलिसा थांनाय हराव न'निफ्राय फरिदुल इस्लामखौ हमनानै थानासिम लाबोयो।